Hello guys, welcome back to my channel and my new video. Guys, बहुत गोबाव जाबायमोन ना भिडिअ बानाया लोमजादोंमोन आङो माने लोमजायाखै आरोखि एलार्जि बायदि जादोंमोन आरो एकदम ओमफ्राय दायो दागफोरा खारजोब्बाय नै ओमफ्राय दिनै भिडिअ बानायबाय आङो माने दागफोरा खारजोब्बाय ना ओंखायनोसो भिडिअ लाबोबाय आङो दिनै ओमफ्रायो दिनैहाय माने दाथ' थाइजौ बोथोर जानाय फैबाय नालाय ओमफ्रायो जोंनिखौथ' अलरेडि जानानै फोजोबखाबायानो एसेल'सै ओमफ्राय दिनै थाइजौ जानो नागिरदों आरो जोंनिखौ जाया बे आजाया आबैमोन न' खाथिनि आबैमोननाव दङ थाइजौ ओमफ्राय जाफेराखै दां बेखौ एसे गिदिर गिदिर जाबाय बारा गिदिर जायाखैबाबो एसे देरबाय जाजानाय एसे जाबाय आरो ओमफ्राय दायो जों बेखौनो जानो नागिरदों आबैनाव बिखाबाय ओमफ्राय दायो बेला दङ ओरैजाय नै आबो दङ साथाम जागोन ओमफ्राय दायो सासे आब'आव फैबावगोनदां लेंहरसै बेखौबो ओमफ्राय दायो थांसै जानोसै र' ओमफ्राय नै आङो मोनसे माबा खिथानो आरो बिसिनि मबाइला दहाय दैयावबो सोमखोमोयो मैया मोनायाव हालु दान गैला मबाइला मानसि नायगासिनो नै तुलाय र' दे खिर' मुथु र' पक' ओमफ्राय नै दे सेस मैया बायदेरबावबायना बियो सान्दुङाव गोबाव फोराननानैसो जाबाय नो मबाइला दानद्रासोलायबावनाय नुदों बिसिना फंबायखौ मोनोब्रा बे बिरादनो माइरङा दोनबाय माइरङानो गथाम गब्रै हाबजान थाजोबबाय भिडिअखौनो बानायग्रा रायलायगासिनो खर' गाज्रिया भिडिअखौ गाइसबा भिडिअ बानायाखै ओमफ्राय आङो नोंसोरनो खिथागासिनो नै अजासो बिदि मारिबावबाय जों थांसै बेला जांजा हानायसै आबैमोननाव थांसै जोङो आबैमोना ओंखाम जादोंना जायाखैथाय जोंनाव रानदों आं जि सुखांजोब्बाय फुङावनो ओमफ्राय दायो जि सुबावनांगौ दङ आइनि गांसे दंबावो बिसिना सादोर हेलौ आं खानायखौ खारलि बानायदोंमोनब्रा मैयाहाय बेसे पारमानेन्ट खारलि बानायनो नागिरदोंमोन आरोखि आङो ओमफ्रायो जोंनिथिंजाय गैयानो माने मुलि बायदिसिना गैया आरोखि जोंथिं खालामग्रा गैया एसे सेरफांगुरिथिं मोनगोनदां थांनाय नायनांगोन जोंनाबो थाइसे जा गुसुफोरा थाइसेया जा गिदिर जाबाय गायलांनो आबैया माबा थाइजौ हानो आबै थाइजौ नै गंगार दुन्दिया बारिसो एकदम फोनायफोर बायदिखा जेबो थाइखांबाय थाइजौआ नै बारा नुवाखै फैलाय नै दान्दा दंजोबो नै थाइजौ बिफाङा दायो थाइजौ हाननो नागिरबाय जोङो थाइब्रै जाबाय बेजों बिलाइ हानगासिनो नै आइदै बिलायलायफैदों थाइब्रैसो थाइबा जासिगोन नोंलै बारा जानो हायाना थाइजौ ओंखाम मोनामखायो बैखौ थाइसे फसायहरबावबायसो आं बैखौ हाननो आङो र' आं हाननाया आं थाइसेल' हानदों बेला हानजोब्बाय गासिखौबो आबैया नै जाखांबाय आबै ए आबै थांदो गंगार दुन्दिया बारिखानाय बिसिना सेस आंखौ भिडिअखौ रायज्लायनो सानदों बे जाल्ला जाबायलै दिनैनि दिनानो गाज्रि होननायसो जाबाय ओमफ्राय नै लानानै फैबाय जोङो जग लांथ'बाय जेबो लांखायाखैमोन नालाय ओमफ्राय नै जोंनि न'आ अलमस्ट जाखांबाय नङा जाहांबाय बेयाव हा होबावनांगौ दोङो बैयाव मोननै दंबावो हा होनांगौ ओमफ्रायो ओरैजाय बेखौ लांजोबगोन ओमफ्राय नैबेयो सिरि आरोखि ना गाखोलांग्रा ओमफ्राय आरो बै नुहुरदोंना बैयो नै बिसोरो बेबो गोजौ गाखोलांग्रा सिरि जागोन बेनिफ्राय थाबायलांनानै ओरै रुम गेजेरजों थाबायलांग्रामोन एसे ओमफ्राय दायो उनाव नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि न'खौ मारै जायो ना माथो सनासो सना नावलाय औ नावलाय दा आथा दं नावलाय दे जोंहा लायदों नालाय बेहा दा हाजोबनांसिगौ आरो हारसिं बोरै रागा जोंनि बे ओमफ्रायो सना बिमादै सासेया बेना बिनानावा जानायावबा दों होबोसिगोन आरोखि फुनहरनाय लोगो लोगो होबोथारसिगोन खमायबाय खायसे नै माबायदि माला जाख्लबबाय मादैया गोरलैसिन
Mình lầu deh biar main nggak? Ini moजां खोनादों सोर बेसो बांसिन जायो आंनिफ्राय आं दाबो खननै खनथाम जाबावदों आं लोमजानायावनो आंनि मेगनाव टेक टेक आंखौ नायगोर जादों बिसोरो Itu moजां अननानै खुरैसे होफैनायखौ जादों हारसिङै लोमजानानै होफैयो जोङो लोमजादोंलायनो लोमजानायाव जायोबा जोंहा गासिबो बिनि गाननाय जोमनायखौ मोनजोबगोन लोमजानायाव जायोबा जोंहा गासिबो बिनि गाननाय जोमनायखौ मोनजोबगोन कौन है ये लोग कहाँ से आते हैं ayo nudeng ini ya Anh chào bà con thập thà này nuôi mẹ có mà nó không làm khơ nuôi ayo gini ya nuôi lau kemana ini leh này ayo asik dia nih bila lúc nào kapan ra xin đến cháu thằng gì để ăn cái này gì miếng cái này vi sinh vào cái đó vi sinh đến chưa thành cả cái bây giờ em thấy đây rồi chị lột ra cái chậu chậu chị ra đi nào đặt nó ra nó xuống chứ cơ Oमफ्राय guys नै मा होनोमोनलाय जोंनि न'आवहाय बानलु गोथां गैयामोन ओमफ्राय ओंखायनो जों गोरानखौनो होबाय ओमफ्राय ओरैनो बारा थावा आरोखि ओमफ्राय नेक्स्टआवहाय मोजाङै जाफिनसै माबा बोरैबा गोखैमोन आरोखि एसे मोनामो बिलाइ गोथां बिदि मोनामोमोन ओमफ्राय दायो होमबाबो लगायबाय नालाय ओमफ्राय जाबाय माने जाखानांसिगोन गारनोथ' हाया नालाय ओमफ्राय जाबाय जोङो ओमफ्राय बेयाव नै गुमैजों बै माबा मा जायोथाय आं मिथिया ओमफ्राय बिसोर फैना होबाय ओमफ्राय बिसोरनोबो होबाय ओमफ्राय आङो बिसोरो माबा रायलायबाय थादोंमोन आरोखि ना बेनिखायनो अरिजिनेल माबाखौ हाइड खालामबाय ओमफ्राय भइस होबाय आं ओमफ्राय नै दायो जाबाय बै नैबे मोनसे आजानि ओमफ्राय बे आंनिमोन ओमफ्राय नै दायो एकदम जानोसै आरो एकदम फेट रायलायबाय थाखायोनोसै आयौ एकदम नायलाय बिनासो जागोन सिरिखौनो थानो हायाखै एकदम माने रायलायबाय थाखादों नालाय ओंखायनो ओमफ्राय गाइस बे मानसिया रायलायदोंना जादों आं बेखौ मिथिला रायलायनायासो बांसिन जानायनिफ्राय आयौ एकदम बानलु गोसा जानो सानथारदोंमोन आरोखि बारा बानलुआनो गैयामोन होमबाबो एसे आलौदों आरोखि होमबाबो एकदम बेनिफ्राय बारा आलौनाय नांगौमोन ओमफ्राय नै जानाया आखाइ थाखाय अरजिरजोबलायलायथारबाय आयु बिदि सिबलायबावबायसो मालाय ओइलाय मुथु नावलाय मुथु गाइस मुथुमोनना बार्थडे जाथारसिगोन मान्डेयाव गसाया आं नोंनो बार्थडे फैबा होगोन ना आंनि हरखाबाय आङो दे जादो आफा बाथि खामजानाया बिमाजों जेवारि सावनायाव डिस्टार्ब जाबाय जानाय आयो जों दायो जाखांबाय ओमफ्राय आब'आहाय माइ जावनो नागिरदों ओमफ्राय आब'आ माबादों माइ जावदों ओइ फिसा हिनजाव दायो जाखांबाय जोङो ओमफ्राय पावार चक्लेट जासै आंनियाव दंखायोमोन बारा संख्रि गोनांनि थाखाय जायो आरोखि ओमफ्राय बारा थावनाय मोना संख्रि गोनांनि थाखाय एसे गोथाव मोनो ओमफ्राय नै मुथुआ खामानि मावबाय थादों एकदम मावथि मुथुआ गाइस जों माने बारा मोजां जायासै आरो बानलु गोथां गैयामोन जों बेखौ नायाखैमोन ओमफ्राय बानलु गोथांजों जाबाय बारा थावासै थाइजौआबो बारा थावामोन ओमफ्राय नेक्स्टआव जाफिनगोन आरोखि ना होमबा मोजाङै जासै एबारहाय नेक्स्टआव स' गाइस दिनैनि भिडिअ'आ एसेनोसैमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय